फरायसालि नोंथांमोनजों आं पार्ट 1 भिडिअआव नैबे जा ससियेल साइन्स तामुलपुर आरो बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैनाय बेनि एमसिकिउफोरखौ 21 सिमहालागै सावरायदोंमोन आरो दिनै बे पार्ट 2 आं नोंथांमोनजों आद्रा थानाय एमसिकिउफोरनि गेबें फिननायखौ होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। दानियाव नोंथांमोना 1 नाम्बाराव 22 नाम्बाराव नोंथांमोना 1 नाम्बाराव नुनो मोनदों। दा बेवहाय 1 नाम्बारा मा दङ? फोदान फिनजाथाव सम्पदनि बाहायनायखौ बांहोनाय। दा सम्पद संरैखानि बिथिङाव गाहायनि बबे थार होनना बुंनो दा नैबे जा 1 नाम्बार फोदान फिनजाथाव सम्पदनि बाहायनायखौ बांहोनो नांगोन। दा बे बाथ्राया नैबे कारेक्ट जायो, 1 नाम्बारा कारेक्ट जायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नैबे स्टेटमेन्ट 2 मा दङ? फोदान फिनजाथाव सम्पदनि सोलाय फोदान फिननाय सम्पदखौ बांसिन बाहायनाय। दा फोदान फिनजाथाव सम्पद होनाय लोगो लोगो जों जाय सम्पदखौ मोनफिनबाय थानो हायो आरो बाहायनायनि उनावबो बेयो मालाबाबो जोबला, बेखौ होनना बुंदों फोदान फिनजाथाव। आरो फोदान फिनजायै सम्पदा जाहैबाय जों बाहायनायनि खेबसे बाहायखांनायनि उनाव बेयो जोबलां, बेखौ जों मोनफिननो हाया। फर एग्जाम्पल खैला, पेट्रलियाम बेफोरो जाबाय खेबसे बाहायखांनायनि उनाव मोनफिननो हाया। दा स्टेटमेन्ट जा 2 बुंदो, बे स्टेटमेन्ट 2 माने फोदान फिनजायै सम्पदखौसो बांसिनै बाहायनो दे। दा नैबे बाथ्राया स्टेटमेन्ट कुइसन जा बेवहाय 2 होनाय दङ, बे रं जागोन, गोरोन्थि जागोन। बेनिफ्राय दा बेवहाय 3 नाम्बारा दङ गारजानाय मुवानि दिहुनथाइखौ खमायनाय। दा सम्पद संरैखानि बिथिङाव गारजानाय मुवानि दिहुनथाइखौ जों खमायनो नांगोन। दा बेबो 3 नाम्बाराबो कारेक्ट। बेनिफ्राय नाम्बार 4 आव दङ सम्पदनि बाहायगारनाय होबथानो थाखाय सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि बांहोनाय। सम्पदनि जा बाहायगारनाय, ओरैनो जोङो नांनाय समावसो सम्पदखौ बाहायनांगोन, नाङि समाव जोङो ओरैनो बाहायनानै बेफोरखौ हगारसारनो नाङा। दा बेखायनो मा खालामनांगौ? नैबे सम्पदनि बाहायगारनायखौ होबथानो थाखाय जोङो सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथियारि मेल बा बांहोनाय बेबायदि खामानिफोरखौ मावनो नांगोन। दा नैबे जा स्टेटमेन्ट 4 होनाय दङ बेबो कारेक्ट जायो। दा नोंथांमोननि जा बेहाय नेक्स्टआव दङ, दा बेवहाय 1, 3, 4 1, 3, 4आ कारेक्ट जागोन। दा नोंथांमोना बहा 1, 3, 4 नुनो मोनदों? दा नैबे अप्सन सिया जाहैबाय 1, 3, 4 बे बाथ्राया गेबें जागोन, थार जागोन। अप्सन सिया कारेक्ट। बेनिफ्राय नेक्स्ट 23 नाम्बाराव दङ, 23 नाम्बाराव मा दङ? बुहुम बिखुङाव दै मण्डला आवग्रिना थानाय बाहागो जादों। बुहुम बिखुङाव बेसेबां दै मण्डल आवग्रिना दङ? बे जाबाय अप्सन बी 71 जौखोन्दो, 71 जौखोन्दो जायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 24, सोंथि 24आ मा बुंदों? गाहायाव रायखांनाय बबे गेसआ बुहुम बिखुङाव रिफिखांनाय साननि दुंनायखौ सोबनानै लानो हायो? दा साना बुहुम फारसे मा होयो? दुंनाय होयो। आरो बे जा दुंनाय, बेखौ बुहुमनि बबे गेसफोरा बेखौ हमथाना लाखिनो हेफाजाब होयो? दा नैबे कार्बन डाइ अक्साइडआ बे साननि दुंनायखौ हमथाना लाखिनो हेफाजाब होयो। नाइट्रजेना होआ, नैबे नाइट्रजेना होआ। बेनिफ्राय नाइट्रास अक्साइडआबो साननि दुंथायखौ हमथाना लाखिनो हेफाजाब होगोन। बेनिफ्राय अक्सिजेना होआ। दा बेवहाय कारेक्ट एन्सारा माबे जागोन? 1 आरो 3। दा नोंथांमोना बहा नुनो मोनदों 1 आरो 3खौ? नैबे अप्सन सिया जागोन कारेक्ट एन्सार, 1 आरो 3। दा बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय 25। गाहायाव होनाय जेंनाफोरनि गेजेराव बबे जेंनाया ओनसोलारि जेंनायाव गोग्लैया? ओनसोलारि जेंनायाव गोग्लैयै बेखौ सायख'नो होदों। दा नैबे ए नाम्बारा जाहैबाय फिसा दारिमिननि गेजेरजों जानाय हा गुबुंलेनाय, बे मोनसे ओनसोलारि जेंना जायो। बेनिफ्राय नैबे बी नाम्बाराव मा दङ? ब्रह्मपुत्र एबा बराक जौयेनाव जानाय दैबानानि जेंना, बेबो मोनसे ओनसोलारि जेंनायावनो गोग्लैयो। सी नाम्बाराव दङ दारिमिनारि ओनसोलनि दै गुबुंनाय जेंना। दा बेबो ओनसोलारि जेंनायाव गोग्लैयो। दा बेवहाय जा अप्सन डी, बे ओनसोलारि जेंनायाव गोग्लैया। नोंथांमोना कारेक्ट एन्सारखौ माखौ होनो नांगोन? दा बेनि जा राइट एन्सार बे जाहैगोन अप्सन डी। बेयाव ओनसोलारि जेंनायाव गोग्लैयैखौ सायख'नो होदों, बेखायनो अप्सन डीआ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 26। दा कुइसन नाम्बार 26आव बेवहाय मा दङ? दाबि बेबायदि होनाय दङ आरो जाहोन होनाय दङ। दा बेवहाय दाबियाव मा होनाय दङ? दा नैबे दाबिखौ नोंथांमोना नायदो। बारमण्डलाव सालफार डाइ अक्साइडनि रोजाथिया बांद्राय जायोब्ला एसिड अखा हायो। जों बयबो मिथिगौ बेखौ, बारमण्डलाव जेब्ला सालफार डाइ अक्साइडनि रोजाथिया बांगोन अब्ला बेवहाय मा जागोन? एसिड अखा हागोन। बे बाथ्रायाथ' कारेक्ट, सैथो। बेनिफ्राय नैबे जाहोन होनाय दङ, जाहोनाव मा होनाय दङ? दा जाहोनाव जाहैबाय बे रोखोमनि अखाया जा एसिड अखा हागोन, एसिड अखाया मा खालामो? हाग्रा बंग्रा फोजोबनायजों लोगोसे बिलोफोरनि दैखौबो गुबुंले खालामो। बे बाथ्राया नंगौ। आरो बेनि बादैबो गोबां माने खहा जानायनि चान्स थायो, जायखौ बेवहाय रोखायै बेरखांनानै होआखै जाहोनाव। हाग्रा बंग्रा फोजोबनाय, बिलोफोरनि दैफोरा गुबुंले जानायनि अनगायैबो गुबुन गुबुन आरो बेवहाय
गासैबो बाथ्राफोरखौ मुख'ना होनाय जायाखै बेवहाय थाबावनांगौमोन दा नैबे जाहोन होनाय दङ बे माने बेबो बाथ्राया गेबें खिन्थु गासैबो बाथ्रायानो बेवहाय बेरखांजोबाखै दा नोंथांमोना बेवहाय अप्शन माखौ होनो नांगोन दा नैबे जा डि नाम्बार नोंथांमोना बेवहाय नुदों दा बेवहाय डि नाम्बाराव मा दङ दा नैबे डिआव ए आरो आर मोननैबो सैथो जायो नाथाय आरआ जा आर होनाय दङ बे आरआ नैबे जाहोन होनाय दं आरआ ए नि थार बेखेवथि नङा बेबायदि जायो अप्शन डिआ जागोन कारेक्ट आन्सार बेनिफ्राय नेक्स्ट 27 नाम्बार 27 आव मा दङ नोंथांमोना नायदो बेवहाय बालाहामा खालामनाय खान्थियाव मदद खालामनाय जाहोग्राफोरनि गेजेराव गाहायाव रायखांनाय बबे जाहोग्राया थार आरो बबे थार नङा बालाहामा खालामनायाव बबे हेफाजाब होयो बेखौ सोंदों बबे थार जायो आरो बबे थार नङा जायो दा बेवहाय 1 नाम्बाराव मा दङ हालुरारि बिदुं बांनाय दा हालुरारि बिदुं बांनाया थार जायो ना नंखाय जायो हालुरारि बिदुं बांनाया जाहैबाय मोनसे थार जायो बालाहामा बिदुं बांनायाव बे हेफाजाब होयो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ अरगें हाजो बेरफ्रुनाय दा अरगें हाजो बेरफ्रुनाया बे जानो हाया नैबे 2 नाम्बारा रं जायो बे अरगें हाजो बेरफ्रुनायनि जाउनाव बालाहामा जानो हाया बेनिफ्राय रानस्राव बोथोर जाब्लाबो बालाहामा जानायनि बेवहाय खाबु थायो बेनिफ्राय आरो बांद्राय मोसौ गुमनाय दा बांद्राय मोसौ गुमनायाबो कारेक्ट बालाहामा जानाय चान्स थायो दा नैबे बांद्राय मोसौ गुमनाया माबायदि जायो जेब्ला जोङो गोबां बिबांनि मोसौखौ बे हाग्रा ओनसोलफोराव बा गांसो जानो थाखाय होनाय जायो जेब्ला बे मोसौआ गांसोफोरखौ जाजोबो अब्ला जाजोबनायनि उनाव मा जागोन बे जा हा ओंखारजासे जाजोबनो होनो नाङा जों गांसोखौ जाहोनांगौ जोङो मोसौखौ खिन्थु हा ओंखारजासे जोङो बेखौ जाहोनो नाङा गांसोफोरखौ दा जुदि हा ओंखारनाय जाहोयोब्ला मा जागोन बेवहायबो माने साननि बिदुङा थोंजों नांनानै बे लासै लासै बालाहामासिमहालागै सोलायनाय चान्स थायो बेखायनो नैबे जा 4 नाम्बाराबो कारेक्ट दा बेवहाय अप्शनफोरा बबे जागोन दायो दा बेवहाय 2 नाम्बारा जाबाय थार नङा दा नोंथांमोना बेवहाय अप्शनफोरखौ बबेखौ नुदों दा नैयाव बि नाम्बारा जागोन बेनि जा राइट एन्सार बि 1 3 आरो 4आ थार 2आ थार नङा अरगें बेरफ्रुनाया बे थार नङा जागोन नोंथांमोना बिखौ होनो नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट दङ 28 नाम्बार दा 28 मा दं गाहायाव होनाय खारिफोरनिफ्राय थार बाथ्राखौ सायख'ना दिहुननो दा 1 नाम्बाराव बेवहाय दङ 300 बोसोर सिगां बुहुमनि हा बाहागोआ ज' जाना दंमोन दा बे 1 नाम्बारा कारेक्ट जायो 1 नाम्बारा कारेक्ट बेनिफ्राय 2 नाम्बाराव मा दङ हा बाहागोआव ज' जाना थानाय हा खोन्दोखौ पान्थासाला होननानै बुंनाय जायो बे रं नैबे बाथ्राया रं बेनिफ्राय नाम्बार 3 मा दङ पेन्जिया पान्थासालानि गेजेराव सोमजिनाय लैथोमाया जादों तेथिस लैथो दा बे जा नाम्बार 3 बे नाम्बार 3आबो कारेक्ट नैबे नाम्बार 3 कारेक्ट बेनिफ्राय 4 नाम्बाराव मा दङ तेथिस लैथोनि साहा बाहागो हा खोन्दोखौ गडवान लेन्ड होननानै बुंनाय जायो दा नैबे बाथ्रा जा 4 होनाय दङ स्टेटमेन्ट बे रं दा अप्शनफोरा बबे जागोन माखौ थार मोनखो जोङो 1 आरो 3 दा 1 आरो 3 थार फिननाया जाहैबाय नैबे अप्शन डि जागोन 28 नि जा राइट एन्सार बे जाबाय अप्शन डि बेनिफ्राय नेक्स्ट 29 नाम्बार दा 29 नोंथांमोना नुनो मोनदों लैथोमानि बबे बाहागोआ बयनिख्रुइ गोथौ दा नैबे अप्शन डिआ जायो लैथोनि दंग बा लैथो दंग बेनिफ्राय नेक्स्ट दङ गाहायाव होनाय लैथोमाफोरनि हा खालि हिसाबै फारि गेदेरनिफ्राय फिसासिम साजायनानै थार फिननायखौ सायख'नो माने गेदेरनिफ्राय फिसा बेबायदि लैथोनि जा हा खालि बेखौ नायनानै दा नोंथांमोना नैयाव नुनो मोनबाय दा बयनिख्रुइ मा लैथो होनाय दङ लैथोमाफोर सा लैथोमा नायदों नै 1 नाम्बाराव बेनिफ्राय 2 नाम्बाराव दङ भारत लैथोमा 3 नाम्बाराव दं प्रशान्त लैथोमा 4 नाम्बाराव आटलान्टिक लैथोमा दा बे मोनब्रै लैथोमानि मादाव नैबे जा प्रशान्त लैथोमा बे प्रशान्त लैथोमाया जाबाय बयनिख्रुइ गिदिरसिन लैथोमा बे गोग्लैयो दा बे 3 नाम्बारा गिबियावनो थागोन बेनिफ्राय आटलान्टिक लैथोमा फैगोन नैबे 4 नाम्बारा फैगोन बेनिफ्राय नैबे भारत लैथोमा बेनिफ्राय नैबे जाहैबाय 1 नाम्बारा लास्टआव थागोन दा बयनिख्रुइ देरसिना जा प्रशान्त लैथोमा नैबे
ऑप्शन बी खौ नोंथांमोना होनो नांगोन बेवहाय प्रशांत लैथोमा गिबियावनो 3 नाम्बारा दङ बेनिफ्राय 4 नाम्बार आटलान्टिक लैथोमा 2 नाम्बाराव बेबायदि थागोन 3rd नाम्बाराव नैबे बेनिफ्राय आरो लास्टआव थागोन बे 1 नाम्बार सा लैथोमा बयनिख्रुइ फिसा दा बे ऑप्शन बी आ जागोन 30 नाम्बार ऑप्शन बी दाना फैबाय नेक्स्ट 31 नाम्बार दा 31 नाम्बाराव मा दङ आटलान्टिक लैथोआव थानाय दिपा जादों दा दिप होननाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' मिथिखायो मोनसे लैथोनि गेजेराव नैबे मोनसे लैथो सानना ला बेनि गेजेराव मा थागोन बेबायदि गोजौ हा बाहागो थागोन दा बेफोरखौ होनना बुंदों लैथोनि दिप होननानै लैथोआव थानाय दिप आरो दैमाफोरावबो दिप थायो जेरैबायदि जोंनि बुरलुंबुथुराव मोनसे दिप दङ बे जाहैबाय माजुलि उमानन्द मोनसे दिप दा बेबायदि दा बेवहाय जाहैबाय दा बेनि जा राइट एन्सार आटलान्टिक लैथोमायाव थानाय दिपा जादों नैबे ऑप्शन डी आ जागोन ऑप्शन डी आ जाबाय आइसलेण्ड केनेडी आरो फकलेण्ड बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 32 दा 32 मा दङ इउरप हादोरमाखौ एसिया हादोरमानिफ्राय आलादा खालामदों जा इउरप हादोरमा बेखौ एसिया हादोरमानिफ्राय बबे आलादा खालामना लाखिदों दा नैबे ऑप्शन ए आ जायो इउराइल हाजोलारि आरो इउराइल दैमाया बेनिफ्राय नेक्स्ट 33 नाम्बार 33 आव मा दङ नैबे 33 नाम्बारा गाव हादोरारि सोमावसारनायनि बिथायाव लिरनाय गांसे मुंदांखा बिजाबा जादों दा जापाननि बिर बे गाव हादोरारि सोमावसारनायाव लिरनाय मोनसे मुंदांखा बिजाब आरो बे जापाननि बिर बिजाबनि लिरगिरिया सोर बेखौ सोंदों दा बेनि जा राइट एन्सार बे नोंथांमोना जा ऑप्शन डी खौ नुदों नोंथांमोना बे ऑप्शन डी नि मुङा मा मुं बे जाहैबाय स्वर्ण कुमारी देवी बे स्वर्ण कुमारी देवीया जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 34 नाम्बार 34 नाम्बाराव मा दङ दा बेवहाय भारतनि संबिजिरनि रायफोरनाय सोमोन्दै नियाव मोननै बानबुंथाय होनाय दङ दा ए आव मा होनाय दङ दा ए आव जाहैबाय जों भारतारि सरासनस्रा सुबुङा दा बे भारतनि रायखांनायाव होनाय दङ नोंथांमोना बिजाबखौ नायब्ला संबिजिरनि मोनसे चेप्टार दङ भारतनि संबिजिरनि दा बेखौ नायब्ला नोंथांमोना मिथिनो हागोन जों भारतारि सरासनस्रा सुबुङा बे जाहैबाय थार फिननाय बेनिफ्राय नैबे जा बी नाम्बाराव दङ भारतनि सुबुङानो संबिजिर आन्दायाव थानाय गेदेरथार गोहो जा भारतनि नोगोरारि भारतनि मानसिफोर सुबुं संबिजिरनि गेदेरथार गोहो बेबो कारेक्ट दा बे जाहैबाय ऑप्शन माबे जागोन दा ऑप्शन नैबे ए आरो बी मोननैबो थार बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट 35 नाम्बार 35 नाम्बाराव दङ 1976 मायथाइयाव संबिजिरनि 42थि फोसावनायनि गेजेरजों मोनथाम गोनांथार सोदोब रायफोरनायाव सोसननाय जादोंमोन दा मोनथाम माने 42 जा एमेन्डमेन्ट जादोंमोन 1976 आव दा बेवहाय किसुमान गोनांथार सोदोबफोरखौ सोसननाय जादों दा बे जाहैबाय ऑप्शन बी आ जायो नैबे ऑप्शन बी समाजखान्थियारि धोरोमारि उदां आरो खौसेथि बे जागोन ऑप्शन बी आ जागोन राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट 36 मा दङ गाहायाव रायखांनाय सोर सुबुङा भारतनि संबिजिर रेबजेन आफादनि सोद्रोमा नङा रेबजेन आफादखौथ' दानाय जादोंमोन सोद्रोमाफोरखौ लानानै दा बेनिनो नैयाव जा सोद्रोमा नङि ड्राफ्टिं कमिटिनि जा बेवहाय मेम्बार नङिखौ जोंखौ सायख'नो होदो दा बे जाहैबाय ऑप्शन डी आ जायो नैबे डक्टर सचिदानन्द सिन्हा ऑप्शन डी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 37 नाम्बार दा 37 नाम्बाराव सोंदों सरकारि आयेग दानाय जादों सरकारि आयेगखौ माब्ला दानाय जादोंमोन बे जाहैबाय ऑप्शन ए 1983 मायथाइयाव बेनिफ्राय नेक्स्ट 38 आव दङ भारताव एखुथा जुथाइ हायुङारि राहा बाहायनायनि गुबै जाहोना जादोंमोन दा बेनि जा गुबै जाहोन बे जाहैबाय नैबे ऑप्शन बी आ जागोन हादोरारि जारगोराथि आरो खौसेथिखौ रैखा खालामनाय बेनिफ्राय नेक्स्ट 35 आव दङ नैबे 35 आव नाय नोंथांमोना 35 नाम्बाराव मा दङ दा बेवहाय 30 आव मा सोंदों गाहायाव रायखांफोरनि बबे खाउरिनि आखुथाय नङा खाउरिनि आखुथाय नङिखौ सोंदों दा आखुथाय नंगौना नङा बेखौ नोंथांमोना नंखौखौ सोंदों ना नङिखौ सोंदों बेखौ मोजाङै फरायना नायब्लानो जाहैबाय दा बेनि जा 1 नाम्बार खाउरिया सरासनस्रा आजाव जाथावथि थानांगोन बे आखुथाय नंगौ बेनिफ्राय बेनि जा नाम्बार 2 होनाय बे आखुथाय नङा खाउरिया मुवा बेसादनि बेसेन सुग्रा महरै हाबा मावो बे आखुथाय जानो हाया खाउरिनि बेनिफ्राय नैबे जा नाम्बार 3 होनाय दङ बे नाम्बार 3 आबो गोरोन्थि खाउरिया जादों सोलाय सोल'नि बिजों बेबो आखुथाय नङि बे जाहैगोन बेनिफ्राय नैबे नाम्बार 4 बे आखुथाय जायो खाउरिया आवलिग्रा गुन थानांगोन दा बेवहाय आखुथाय नङिखौ सोंदों बबे माने आखुथाय नङा दा बे जागोन ऑप्शन डी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट दङ दाना नोंथांमोननो नैबे कुइसन नाम्बार 40 खौ नायदो
दा बेवहाय खावरिनि फारि दावगानायनि मोनबा थाखोआ मा जादों मोनबा थाखोखौ सोंदों खावरियाथ' फारि दावगाबोबाय थादों गिबियावनो सोलाय सोल' खान्थि थायोमोन दा बेनि जा नैबे 40 नाम्बार अप्शन ए आनो जागोन नोंथांमोना मोजाङै नायब्लानो बेखौ बुजिनो हागोन सोलाय सोल' खान्थिनि ओंथिया मा जोङो गावजों गाव माने बेसादजों बेसाद सोलायलायोमोन दा सोरबा माबा मोनसे हमना ला दङ बा माइरं दङ सोरनाबा माइरं गैया गुबुन माबा मोनसे दङ बेजों गावजों गाव माने सोलायलायनाय बे सोलाय सोल' खान्थि गिबियावनो सोलियोमोन नैफोरबायदि दानि बायदि रांखावरि लेखा बिलाइनि खावरि बिदि गैयामोन अब्ला सोलायलायनानै बिसोरो गावनि जा गोनांथि बेखौ सुफुङोमोन बेनिफ्राय नेक्स्ट जुनारजोंबो सोलायलायनाय जायोमोन दा सोरनाबा बोरमा दङ आरो गुबुन सासेनाव गोबां माइ दङ बोरमा थानायनाव माने माइ गैया दा बेयो जुनारखौ बोरमाखौ बै माइ थानाय मानसिनो हरगोन आरो जा माइ गोनां बेयो जुनार थानायनो माइरंखौ हरगोन बा माइखौ हरगोन दा बेबायदि जुनार माननि सोलायनाय जायो धातु मान फैबाय बेयावबो धातुफोरखौ बाहायनानै सोलायलायनाय जायो धातुनि खावरि फैबाय बेनिफ्राय आरो दा जा सोलिबाय थानाय बेफोर जाबाय लेखा बिलाइनि खावरि दा बेनि जा राइट एन्सार बे जाहैगोन अप्शन ए जागोन नैबे अप्शन ए खौ नोंथांमोना होब्लानो जाबाय 40 नाम्बारा अप्शन ए बेनिफ्राय नेक्स्ट 40 दङ 40 नाम्बाराव मा दं गंसे हादरनि बा हादर गंसेनि खावरिनि सानगुदिया जादों नैबे अप्शन बी जागोन मानखावरि बेनिफ्राय नेक्स्ट 42 मा दङ भारतारि रिजार्भ बेंकआ गायसनजादोंमोन रिजार्भ बेंकखौ माब्ला गायसननाय जादोंमोन 1935 मायथाइयाव बेनिफ्राय नेक्स्ट 43 दङ भारतनि फिसा दारिमिन जौगाथाय बेंकनि गाहाय मावखुलिया जायखौ होनना बुङो सिडबी इंराजियाव दा बेनि जा राइट एन्सार बे जागोन लखनौ अप्शन ए आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 44 नाम्बाराव दङ दा नैयाव 44 मा दङ बेपारि सनारि दाहार होग्रा माहाजोनफोरानो जादों बेंकनि गिबि सुबुं बेंकनि फार्स्ट मानसि होनना बुंदों आरो बेखौ गिबि सुबुं होननानै दा बे बाथ्राखौ सोर बुंनाय जादोंमोन दा बे बाथ्राखौ नैबे जा अप्शन बी दङ क्राउथार बे क्राउथारा बुंनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट 45 नाम्बार थामहिनबा नैबे ससियेल साइन्सनि जोबथा कुइसन दा बेनि जा कुइसना जाहैबाय भारतनि संबिजिर रनसायगिरिफोरा हादराव संबिजिराव संसदारि खान्थिनि सरकार दानाय बेलायाव गाहायै बबे हादोरनि संबिजिरखौ उनसंदोंमोन दा संबिजिर रनसायनायाव इन्डियानि जा संबिजिर बेखौथ' डाइरेक्ट जोंनि इन्डियाना मा खालामदों गुबुन गुबुन हादरनि संबिजिरनिफ्राय खायफा खायफा बेवहाय नेमखान्थिफोरखौ लानानै फैनाय जादों दा बिदिनो नैबे जा बेवहाय नैबे जा संसदारि खान्थिनि सरकार दानाय बेखौ दा बेनि जा आयेन दा बेखौ बबेनिफ्राय लाना फैनाय जादों दा नैबे अप्शन बबे जागोन अप्शन सी इंलेन्डनि बे अप्शन सीआ जागोन दा नोंथांमोना बे जा 45 MCQनि जा आं गेबेंफिननाय होबाय दा बेनि मादाव 45नि मादाव बेसेबां मोननो हाखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर आरो जायफोर फरायसा बिथांमोना थाखो जियाव फरायगासिनो दङ बिथांमोननो नैबे भिडिअखौ शेयार खालामनो हायो आरो सोरबाफोर गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि फरायसाफोरा बे भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै नोंथांमोनाबो गावनि लोगोफोरनि थाखोफोरनो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरनो शेयार खालामनो हायो आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि फरायसाफोरा नैबे जा हाफियारलि थांनाय 2025 जानानै थांबाय बेनि पेपारफोरखौ जोंनिसिम दैथायहरनो हायो जोङो नोंथांमोनजों बा नोंसोरजों जों सावरायगोन बेफोरनि पेपारफोरखौ मानोना मोनफ्रोमबो आनजादनि पेपारानो फैबाय थानाय जा SSLC 2026 बेवनि थाखाय गोबां माने हेफाजाब होयो नैफोर MCQफोरा दा बेखायनो MCQ आरो गुबुन फारसे नैयाव दङ MCQ नङैबो दङ बेफोरखौ नोंथांमोना माबाफोर उसुबिदा दङब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरनो हागोन बेफोरनिबो जुदि एन्सार गोनांथि जायोब्ला जोङो होनो हागोन दा उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ